खेदासरा कलिमुल सम्पाराव फाइये फ्लाट एरिया नायफाहा के बो जागाव जों बांमा तुइ रफनो नहा के फ्लाट उमराव जों नहा न रलमहा अदेक आकनि लमसाहा बनि सा थांसिंखे लंकाय दुइयो बसरा बिसि जालिया 30 मिटाराव अंनाय रनिथियो खेमन बय आजां तुइ तर थामन कारण जांबाय नि तुइ ते थांमाय आंगे जां जतो तुइ फेनि मा बसु बो तुइ न मबो बन्दी थांगे पूरा बरक फ्लाट उंगे मियारन ब्रो प्राय 29 परिवार बरन बाय दुगंगान बाय लासि 29 परिवार 36 आसु परिवार एफेक्ट ख्याबदि के ब्रा बर तुइलम थामन बाय न तंमया छुमया चामया मन कारण आरो स्कुलो थांगे ब्रा एसे शरणार्थी बाबेयो स्राहामानि हिंफनो ब्रा आरो थांगे मा तंहा आरो फसं थां विजिट खेफाया केता ब्रानि चाय तो अनुमान बाये बांमा प्रॉब्लम तो मामका आसु परिवार स्ट्राइक नाय तो होब्रा स्ट्राइक तो छुआन मा चान मानि कष्ट ब्रां उ ख्याम बाये चों तिनियो जागा ताफतो चिनि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट तो केरनि टीडब्ल्यूएफ नि डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट तो के बरो चों फाइनै लेखा जे रनि ब्रो रनि जे कष्ट मो चों नहा जे ब्रां ठीक ठीक नो तुइ तर थामन कारण लंकाय तुइ तप साथामन कारण बो सामफाओ जे तंनाय पाराव एफेक्ट उंगे ताव ब्रां समस्या क्लाइथा सोंबोये ब्रां पान्दाव चों माइरं राव चाट माराव बांमा पाइखना मान बाय ताव चों साला के आपातत 2-3 दिन ब्रां नो जतखन परिष्कार कि सेटल के माय हानजाराव ब्रां आरो स्कुल तंगे चाहे नरमा तंनाय के आबोनि पासे चिनि एडिसिनि गभर्नमेंट हइतेफो जों ब्रानो नांख्रनाय बाये जों गाव सालाया के ब्रानि कागज पत्र जे मतमराव जों लासानाय लाचा पेन परो मसा ब्रेके खेनाय जों आबो चिनि सीएम दं के आबोदि के जों सालाय दं के आबो याबो जों आबोनि रांखौ कुजामसा नांख्रुमाय आबोरखौ सालायनाय केमबोये बारि दुख बिसय नो मायके बदिमा जे वाति नौबा निजराव चिनि ब्रो गरि मासे मानुया अमनि सेरो बांमा खौसिमो फनत फायु के आबदिमा गवर्नमेंट नि हेल्प नाउ के रो चिनि स्टेट गवर्नमेंट नफन जों रिक्वेस्ट खेनाय जे डिजास्टार मैनेजमेंट नि फंडआव बायखि बरता नांखु मा ब्रांफनो खेनिउथौ आबरफो जों सालायनाय आं सालायनाय केमि बनो जे चिनि बुबाग्रानि नाहिमो चिनि तिप्रासाराव जे जागाव तंफनो चिनि समस्या दं आबो समस्या रावनो जों सामहा सल्व खेनाय बयनो फायनाय फैयो एसे त्रिपुरा माथानि लिडार हिसाबै आर्मी बयलाकानि ब्रनो आं सामजो जे बर' बांमा नांनि समस्या जों नफाया बेनावनो जों आसा सिरियो बिसकां राव जाते गाहाम क्रुगे तैमे मानबोयो गभर्नमेंट नि हइते उफो जों लामा कुमानि व्यवस्था खेत मारावखौनो जों सालायनाय के नांनि जे लैंड जे बर' डाउन मो आबरनो तो चुरी तोरी माया आरो इफोरनावनो आं सामजुमोके बेसि तोर कङो नौता तांलायदि भबिष्यत तुइ ततरमाइबा गाबोन महाना नक्साइमसु के बेसि साननाया बसुनो जतनो हामबाय के आतासनोखौ हामबाय ब्रां आनो पाल रिमनबाय जों जत तिप्रा मथा नि उंगे जों शुद्ध बो पार्टी नि उंगेया एस ए ह्यूमन माने मानविक हिसाबै जों चिनि दायित्व दं एस ए एलाकानि लिडार हिसाबै रनि नेतृत्व हिसाबै आंबो आं फाइनै फैयो के बसुनो आइनखौ जतनो खाबजामया फैयो आइनखौ रनो फैया